बेसि इलेक्शन दाक्ति ख्लाइदि अ सानमुं तयै बबागानि दाबि मुंबाय त्रिपुरा मथानि बखाक्ति त्रिपुरा हासे कितिंगिनो जुदा जुदा हांकन बखाक्सेव त्रिपुरा मथा TSF TWF नि बखाक्ति हमचंग रेली ख्लाइजागि दंगन अबहायना मांगपिलि कासाइ फाइग्या साउथ हांकर साब्रुम सुनाय बाजार सागनि दामदकनि सिमि सुनाय बाजारनि सिमि लाहार हिमबतक थेङै रुपाइसुरि ब्लक हाबै लाहार हिमबतक मसनजाखा अल लाहार हिमबतक मानजाखा TSF TWF ni adong jokson manjaka Tripura motha party ni kasko Monindro Tripura Monobonko Subdivisional Chairman Tolijoy Tripura manjaka Joint Chairman Omol Krishna Tripura manjaka Tripura motha ni adong Samit Tripura Buri Bodol ni adong Joli Tripura manjaka DP Tripura nok kari manjaka Tripura motha ni adong jokson हमबाय दिनै ससियेल मिडिया इ जागा फाय मानन जांमानि बाय तामानि दैजों दिनै मसाल रेलि खालाय होनलाय सारा त्रिपुरा राज्य जतबो सियो जे दिनै बागै तामानि बाय दिनै मसाल रेलि खालाय दिनै बवाग्रा फैलानो जोंनो मेसेज साग्लाय रजाक जे दिनै फेसबुक लाइदो फाय जे एदि सियो ताबकबो अनेक दिन हा प्राय 6 बছর तते हा बिसि इलेक्शन अंगिया ओ बिसि इलेक्शन नि बायनो बवाग्रा तागेजाक दिनै सारा त्रिपुरा राज्य दर दिनै मसाल रेलि खालाय बिसि इलेक्शन तारातारि खालायना बागैनो जोंनो दिनै बवाग्रा दाखैनो जों दिनै जागा मसाल रेलि खालायलाय दङ दिनै मेन उद्देश्य हलाय बिसि इलेक्शन नि बाय तामानि हलाय दिनै बिसि इलेक्शन खालाय जागियानि बाय दिनै त्रिपुरासा हास्तेनि जे त्रिपुरासा एरिया दर गोबांमा डेभलपमेन्ट अंथाय सिबो डेभलपमेन्ट अंगिया तामानि बाय हलाय दिनै एडिसि एरियानि जे बिसि दंनाय बिसिनि कोनो नखफांखरि एंथा कारण सि नखफांखरिनि बायनो दिनै गोबांमा डेभलपमेन्ट खालाय थाइरक दिनै खालाय मियाङै दङ आबानि बायनो दिनै बबाग्रानि नाहारमं दिनै बबाग्रानि उद्देश्य हलाय जे बिसि इलेक्शन तारातारि खालाय दिनै त्रिपुरासानि जे हामख्राय खालायनि तंमानि जाते बो खालाय मानातनि बायनो दिनै बबाग्रा लिंखौइनो दागैनो जोंनो जतनो बिसि इलेक्शननि बागैनो दिनै मसाले देखाय दिनै त्रिपुरा राज्य द सारा जागानो जोंनो साख्लाय रोजा अच्छा नंनि जे त्रिपुरा मथा पार्टी तो एलायंस गभर्नमेंट नक्तामने बागै एलायंस फानताने बागै नक देले बा सभा खानि नांगा एक्चुअली जों दिनै तामानि हलाय एलायंस पार्टनार फाबो जों दिनै जे मानथाय दिनै जे सक्थायनि बायथ जों आसुइ दंगिया तामानि हलाय दिनै जे मानथाय दिनै जे सक्थायनि बायनो जोंथ दिनै अधिकार दं दिनै संबिधाननि राइट दं दिनै बिथायनो जों बियानि बागै जों पार्टनार दंफानो दंगिया फानो जों दिनै जे बिथाय दिनै जे सानथायबोनो माहानि दिनै सानानि बायनो जों दिनै अखाय मा दं तानि हलाय दिनै जतबो सि दं बिसि इलेक्शन खालाय जिया एबं हाई कोर्ट बो दिनै अर्डार रजाक एबं हाई कोर्ट अर्डार मानि बायबो खालाय जिया होइनो दिनै बबाग्रा साख्लाय जाक जोंनो जे बिसि इलेक्शननि बाय जोंनो सभा खालाय दिनो तब मेसेज तो नाय जे अबदरनते हासिल जों मेसेज नाय दिनै बबाग्रा दङ दिनै लगे दङ जों आसा खालायो जों होपफुली दिनै बबाग्रानि याकैनो बबाग्रानि लोगदैनो जों त्रिपुरासा हामख्राय जों माननाय एबं जों बबाग्रानो फैथु मासानाय जों बबाग्रानो फैथु जाय जों बबाग्रानो लगे मारनाय जों आं बोनो मेसेज दंनाय फायदि जों कोनो चिंता खालायथाय करे जों कोनो फ्रास्ट्रेशन दंथाय करे तानलाय दिनै कायसे फाउंडार दङ दिनै बबाग्रा दङ जों बबाग्रानो जों लगे मारनाय थानसा दङ यूनिटी दङ जों बबाग्रानो जुदि लगे रह होलाय जों वाइसाना दिनै जे बिरमों दंनाय जों सिरिनि हयते जों अखाय माफायनाय जों बबाग्रानो फैथु मा दंनाय तामानि हलाय गोबांमा ताबा इलेक्शन सामा हालाय गोबांमा राजनीति फायनाय ताबा हामिया सानाय फायनाय बेथिया सानाय फायनाय किन्तु दिनै बबाग्रा जेसोक जरादै दिनै त्रिपुरा राज्य दर दिनै त्रिपुरा सारावनो रेस्किउ खालायनि बागै दिनै जे कामाय थाजाक बोनो लारनि बाय जेसोक जरा खालाय दं किन्तु कोनो पार्टी आख्लाय खालायमिया तामानि हलाय जों सामागो दिनै 2018 नि समय दिनै ए अवदर थाङै जा आस्था बलो थाङै गोबांमा बराव एटेक खालाय जाक दिनै एडिसियो दिनै बबाग्रा फायमानि परियो दिनै त्रिपुरा मथा फायमानि परियो कोनो बेटानि क्षमता करै दिनै बबाग्रानि माहांना नायखै केबो जोंनो कोनो किछु खालायमिया तामानि हलाय सि जागानो जों प्रमाण मानि दं आबानि बायनो जों बबाग्रानो फैथो मासानाय जों बबाग्रानो फैथो साय जों लगे मारनाय कारण जों माथां जानि नाङो जों बबाग्रानो लगे मारनाय एबं जतनो कबनाय जों थैजासा बबाग्रानो लगे रानि बाय जों समाय माथांनाय आ नने जे डिमान्ड नक जुदि सानमानि बिजोंते मानजालाय बोसोरते आरो सभा थानाय जों दिनै डिमान्ड जुदि सानमानि मानजा हालाय जों दिनै जे चबा खालाय इ चबानि साय जों आरो सभा कतदर थानाय एबं जों आसुइ दंगिया जों दिनै बबाग्रानो नाहालाय जों थैनाय एबं नाहालाय जों प्राणरानि राजि दं जों तबो बबाग्रानो चबा कतर जों सुबानाय होनै जों जत राजि दं बरतिनि रेलि खाय जानो जों दिनै आव 28 मनोबनकल सिलासरिनि जों दिनै सुनाय बाजार दर जों दिनै रेलि खालाय ला दं गोबांमा बराव फायजाक एबं जों दिनै अंगिहान 5-6 जों बराव मालायदों